মন্দির শিব মন্দির দङ শিব মন্দির 32 কিলোনি নাদি আগেও ব নৌকা হাंमां दंजा हिंके अनेक दिन धरे नौबुक संसाखाबा बाय थांजा हिंके बनि ताबुक पूजा खायने से नौका हांक्रे और मंदिर जे पूजा खायने पुजारी मखे हिंगे मखे बनि मताय आसुक तिथिफानो बहे और पुजारो खायदुङो और फाये ब्रु गोबां मा नारगाराव तुफैयो इनके पुजार फैयो दालिराव फैयो माइके ब्रुमनो मानाय दङ इनके ब ब्रैसा ब्रुक सुयान बागै ओ नौनो बस नांलामंलिया इनके बनो जों ताबुक बुखुजोक और जे पुजारि खायनाय बन खुतै जों फिसा कावना लायनाय मखे मंदिर दो मा मंदिर हिंजा म शिव दुर्गा मंदिर ना पुरबेया एमानुगे आमावनि न एमां नुगे मावनि कय बছर दरे नों न पुजारो खायदुंखा कय बছर काने आने लाथैयासनि पुरबेरग खायजा हायपनिखे सिक्या देखिया क्रिया आंब्रिरो ब्रु हायबे हाचंबे पुजा ता खायजा मिया गुसाइबे साजो जागो नारगार जे माना सतुनानथियो साइबो क्रिखा बा बुना चिमाना स खायो तुमेरो न सिपेदियो बुना चिसा नारगार तुरो मा तुरो आखे आने लाथैया हिंकेले बु नौरो हरले स्नां जा खामो आइगेबो आं मन्दिरना स्नांगो नारगा तौत ना खायो गुसाइबे हिंजला न तातुबि नंब्रिराव ब्रु सारे द्र फारिया काय न खेमंगलाय हिंजे जागे हेजे खेरिया इनके निने ओ मंदिर न स्नानिन बागै नों के हासुरो न र ब्रन्द किसा सुबासुरो सांखा माने सुबासुरो साइजुरो बिखा बीजेपी खायतुंफुरग बादि हुंगया जदिन जे नौमया बहिया आखायले तो नौमया बहिया जे कोनो पाहिंदैया मन्दिर खवाजा खैर जास्ति हिनि ब्रावबो खायान बगे आहायबे खागाले मन्दिर खवामबे आं बिसिनांगा आहायबे आयंक्ला बाता तो आगे इनके बीजेपी रो जे समय एमएलए तुमफुरगो ओ एमएलए तुमफुरगो एमएलए रो फाय गोसे थांबाय जन मन्दिर स्नानि फायसे नै फैया फायने फैया इनके माने बनि संगठन काम खैने र स्पा न हाके फाय स्नानि हिंगोसे कालां फैका या गसे नै करे माने उ बुरजि दितेला हिंखना फुसियो बिमान हकन दुकाथिरो से सफै बिमान मह स्पा तंग ए रले दुकाथि सफै नै करे बकिया थिए दुकाथि रत्नारा सफैजा तमारो सागोसे कालां बहे पुनि मन्दिर बबि छतेर ग मन्दिर तांनेन बदो हात नाहा बन तांलाय सिंगया बै दुकाथि छौनि के सबै छंजानसि उहा काउन छौनि आइला तबु बहर पुजारो चले दङ न पुजा चलेयो तावसे गोबां मानार गातुनाय दङ आं तबु मन्दिरिया हानियाखौ हिबगो ओहाय मातुं खौनि गे नों लुकुरावनो नायतुने सिनतिफ्रा सारन मारो सानिमचु मन्दिर फिसा सुबासुरनो मानजगे आनिले अवस्था है लारवा क्रि जाने तांग जानिया बा न मन्दिर खवाजा स्नांगेरले जासिया सुजा न खागो बाप खाके आं सुबे मातुं जागो आना सारिया फातुं जा दान्दा बिदा सना हगो जाया न मन्दिर खवाजा से आनि बासना आना खासुसार निन्सु जाखैबो आङा सुजा आनि सुबासु आं बुना द्रानाय जागो कोरोना सुजा कौ निनि बुंखे खिसा आनि बुंखे कुपिरो बजा गाम खामखे मखे 32 किलो 32 किलो आगे और अनेक अनुष्ठान रो पूजा कत केसरो चले जाना मेला बोर मेला चले थांजा गायन सागत नागो खमते हारुंग ग गाय रत्ना र उतो द बनि माने लारवा जे जाका आं तो फारि जालिया तो बियान बगे आं तो मनिया बाय बुकुङ इनाइदि बने मन्दिरनि सिनि हिन्दु समाजनि बुइकथार ताइरा अरनो जों गोबां मा पुजा रखाय दङ इनके ताबु ब जेतु ब्रिसाब्रक बने स्ला थैथाम परे इनके ब स्नामंलिया बने मन्दिर नुरबो बायथांका नायदि मा अवस्था दंखा हाराव उरिराव कागै सेसेस बने कमताय आयं तेलसियो बुतुङ नौनि अवस्था नायदि बम हायंजाक नु आयं किसिक मिसिक नुखुं के कुरुय नुखुं कुरुय नायदि जो बाय पेजा म जागाव खा 32 किलो शिव मंदिर 32 किलो बाजार बेन एकदम लगियो
naini di boni no kugrok mondirot mangja